2.3 class 9 1 a solution given होनाय दङ a 1 3 5 6 आरो c is equal होनाय दङ b is equal b आ 3 4 6 c आ होनाय दङ 3 7 9 आरो u होनाय दङ 1 2 3 टटल होबाय आं बेखौ c आव लासै अब्ला नाम्बार 1 आव जों दिहुननांगोन नाम्बार 1 आव नम्बर 1 आव दं जोंहा ओमफ्राय a आव a union b intersection c अब्ला जों फार्स्ट अफ अल a union b खौ दिहुनगोन a union b अब्ला जों a आव 1 3 5 6 union आरो b आव दङ 3 4 6 जों union माने मा खौसे जमा बेखौ बुजायो ओंखायनो जों गासैखौबो जमा लानो 1 3 4 5 6 गासैबो जमा लाबाय थानायखौ 3 आ 3 दं नालाय खेबसे लिरबाय ओमफ्राय दाना जों इन्टारसेक्सन खालामनांगौ ओंखायनो a union b intersection c is equal to जों मा लानानै 1 3 4 5 6 intersection c आ दङ 3 7 9 ब्रेकेट अब्ला जों मा खालामदों बेहाय गोरोबनायखौ मा दं 3 एन्सारा जोंना बे 3 आनो आरो ए नाम्बारनाहाय अब्ला बि नाम्बारा दं जोंनावहाय बि नाम्बाराव लिरनांगौ जोंहा c डिफरेन्स a कमप्लिमेन्ट इउनियन b अब्ला जोङो फार्स्ट अफ अल c डिफरेन्स a खौ दिहुनना लागोन c आ दङ जोंहा 3 7 9 डिफरेन्ट a आ दङ 1 3 5 6 दा बेहाय जोंहा दङ 3 आव थानाय c आव थानाय आरो a आव थानायखौ नांगौ जोंनो अब्ला जोंहा मा दङ 7 बेयाव 7 गैया 9 आव गैया ओंखायनो 7 आरो 9 7 आरो 9 दा नेक्स्टआव जों लिरनांगौ कमप्लिमेन्ट दङ जोंहा बेयाव c डिफरेन्ट a कमप्लिमेन्ट अब्ला जों बेखौ दिहुनना लाग्रो u डिफरेन्ट c डिफरेन्ट a अब्ला u आव जोंहा दङ 1 निफ्राय 10 आव लासै 1 2 3 4 5 6 7 8 9 10 डिफरेन्ट बेयाव मोनखो जोंहा 7 आरो 9 अब्ला जोङो 7 आरो 9 नि बाहेरा बेनि बाहेरा गासैखौ लिरजोबनाय 1 2 3 4 5 6 8 10 बि नाम्बारना बेनो आरो जोंना एन्सार दिहुननो गोनां आइ होप नोंसोर बुजि मोनबाय बुजि मोनदोंब्ला कमेन्ट हरनो दाबाव दा नेक्स्ट बाखि खिनिखौ बानायनो हागोन नोंसोरो आं सानो बाखि खिनियाबो इजिसो बानायनो हागोन